যতন হামবাই তিনি আনন্দবাজার রিজন ওয়াইবিএ বাইখিয়ে সি খাওনো ধমন খেনমান তৈয়ে তিনি 18 তারিখ জুলাই সালকে সোমবার যেভাবে লাই থানায় 13 তারিখ বুধবার ইঞ্চিও ক্রমাগতভাবে ওয়াইবিএ বাইকে উদ্যোগ লামো ভারিকে চং প্রাউড খেনমান বিষয়নো आंबाये समस्त एलाका निब्रौनो गाहाम ग्रंखे तंगमावो पासायनेरावनो आखे जायाखिये ड्राग्स नि रिलेटेड नेशाग्रस्त के तंग तनेमा आखे सिखावनी जे सामुङो बुल तनेरावनो चुं सानि नायनाय वाइबि एताओ बारिखे गाहाम ग्रंखेये स्राक तामाइम देखिये बाचा तंग आंबाये वाइबि बेमाया के खो निजेर फनो हामनायमा लामावले सुकनाय हिया आं निजेर मा चंगो आं बाये समस्त जे सामु हामियाव बुल दनेरावनो त्रेवेहा सेंट्रल वाइबिए नि ओंये आं काबम जुओ बदिमा सामु चायामा जे ड्राग्स ला तमो जे सि खावनि सामुंग दनेरावनो नराव तिनि खना इनचियो ब मीडिया नि जे नौमो ब सोशल मीडिया अंचियो नराव नाये सिये गाहाम ग्रंखे सि खालान मा हिया नराव जतनो पासाय फियो मावमी इनखे वाइबिए रावफो वाइ हानसि वाइ नय वाइ निनसि वाइ थाम वार्निं रिये बार बार अंथांखे समाज निब्रु बायखे वाइबिए रावनो फै हियानाय मखोब्राव बार बार कन्सिडार खे दङ बम थराव हियानाय बाये ट्रेक बां कन्सिडार खेनाया खोमा खेनाया हिए आं खुद माजों आं बाये समस्त जिनि शांति गामि के तंगनि जंनेरावनो पीसफुल के तंगनि जंनेरावनो गाबावनाय पुलिस प्रशासननराव सहयोगिता खेदि ल एंड अर्डार सहयोगिता खेदि चौधरी थमा दं बीएसकु दं स्नोनाइम थ दं ब्रुन इनसिं बांमा एनजिओस दं आबरन सियो वन ऑफ द मोस्ट इम्पोर्टेंट एनजिओ जिनि वाइबिए हिंखे सारा साल नांगमोले जत सी दमो देखिए ब मेसेज न गाहाम ग्रंखिए हाबसु हा कोनावो तिनि जे थिन जागा दंफो सिलाये सालाये गाहाम ग्रंखिए गाहाम दं मानबाये सिरिनाय हिए गाबावये न आइनि गावथाया थाइनि सानि मारनो बायरे हा आंनि थाने 13 तारिख बुधबार को जो रचिनी आनंद बाजार एरिया सुभाष नगर मजागाव शिखाव ब्रह्मा आखाबो शिखावनो चिनि रिजन अफिस चौथि बिहा तो बिफाइखे ब्रो जागाव मानिला जो तो चिनि ऑफिस बिया तने ओबिराव आके चिनि खुद सेंट्रल प्रेसिडेंट बुनि जे फनो जों नांख्रुहा जतो नांख्रु मबाय जों थांये जे बुं ब्रो जागा मानिफा आबो जों थांला लेहा तु माय बियो डाक्टमा माय बियो आके बाले त्रे कुकार माय बियो के बो बायचिनि जथेष्ट याखौ एप्लिकेशन क्लाइ दं अनेक जन क्लाइ दं ताव 15 खान लाओ निनि त्रे मोबाइल खाओ एसिड बेटारि खाओ सोलार प्लेट खाओ हेबोदि खेतो के जों तिनियम चि जों लायहा बो थानाय आके तिने आइचुन जियानो जों जत चिनि ओबिराव आके एलाकानि त्रे ब्रैज्राय जत नाख्रु आसुन नाख्रुनि जों प्रथम सिखाव खगरा थावनो जों माहा आबनो माय फेके जों संहा सुंखि बिं लगे त्रे सिखाव बायखौ हा आके जों बनो सुंखियो जे मंबाय नु मानि मा खाव क्या मानि मा खमन कानले ड्राग्स लामन बावसि रावनामि खेंखे ड्राग्सलेस पास लाखि आफो जों सुंफि हा सुंबाय फिके फाफिनेलेस प आफो जों सुंहा सुमन परखे जों चिनि आनंद बाजार पुलिस स्टेशन दं रनि ओसी सार बरबाबु सार जों कमा साले जों नगुं हेल्प खे बिनि गाड़ी होय हा आके स्टाफ होनो होय हा होय मदे न चिनि त्रे वाइबिएर बाइक 20-25 खान बाइक जों थांहा सापाराव थांखे चिं मानि फनो माइले याक बेमाल बेमै हा ड्राग्स फनो मै हा इंजेक्शन मै हा आके जे मोबाइल खाव मबो मोबाइल फो बोनो मोबाइल फनो मै हा आके मोबाइल मै फैमन बादियो के एसिड बेटारि बफनो जों मै हा के तिनि जरा के जों बोनो मै दंखौ खेमबो ये आगामी दिन 20 काव जों चिनि आनंद बाजार सुभाष नगर गचिराम
haja sora hak jang tre wai sukta bochini area o jate chang ke chung tok ma chung wai birau shrestha lanai শিক্ষক করি মাওনাই ড্রাগস করি মাওনাই নেশা করি মাওনাই নেশা শিক্ষক তমালে ব্রুপনি সুনি হামে থপমাসে ব্রুপনি সুনি নষ্ট কে মেমো নো খুমবাই রিমো মামানি আমো जों वाइबे बेखिये उद्योग लाहा जों लाहा बोमा मानि न सिनि एलाकाव करि खेने बके जों